खुलुमबाय प्राइम हेडलाइन्सआव गासैबो फरायबाय बे समाव आं नोंथांमोननो बरपेटा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु बोसोरारि जथुम्मानि सायाव नोंथांमोननो माखासे बाथ्रा फोरमायनो नागिरदों। बर'नि जिहेतु ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना गोबाव समनिफ्राय गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथाङा होलांनाय ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिखौ लानानै समाजाव गोबां खामानि मावदों, समाज फोसाबनाय खामानि मावदों। बेबायदिनो दिनै बरपेटा रड ब्रह्म धोरोम आफादा दिनै बोसोरारि जथुम्मा, बे बोसोरारि जथुम्मानि हाबाफारियाव बिथांमोना मा हाबाफारि लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जाखो बेनि सायाव जों मिथिनो नागिरदों। आरो बिनि सिगां केमेरा पार्सन बिथांखौ बे समायना ब्रह्म मन्दिरनि थासारि एबा ब्रह्म मन्दिरनि समायना सावगारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। दिनै बे समाव बिथांमोना बे बरपेटा रड ब्रह्म धोरोम सिबियारि कमिटि बिथांमोना गोबां बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेयाव फैनानै बे दिनैनि बे मेलखौ बेसेबांबा समायना रमायना खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दिनै बे समाव बे मेलनि दैदेनगिरि बरपेटा जिल्ला बरपेटा आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिगोन। बिथांमोना बे समाव लैहोर फैनानै बे दिनैनि मेलखौ जे समायना खालामनाय, बे समायना खालामनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै बे मेलाव मा हाबाफारि लानानै बे दिनै मेलखौ खुंफुंनाय जाखो बेनि सायाव जोङो दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन। बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआव गिबियाव बरायग्रोना लानाय जाबाय। दिनैनि जिहेतु बरपेटा जिल्ला ब्रह्म धोरोम बरपेटा रड ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु दैदेननायाव सानबैसेनि हाबाफारि लानानै बे दिनैनि बोसोरारि जथुम्माखौ खुंनाय जादोंमोन। गिबि बरपेटा रड ब्रह्म धोरोम आन्चलिकनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय जासिग्रोबाय प्राइम 24 निउसनि बाबामोननिसिम। दिनै जोङो बरपेटा रड आन्चलिक ब्रह्म धर्म दैदेन आफादा साननैनि हाबाफारि लानानै 18 आरो 19 शनिबार आरो रबिबार दिनै जोबथा सान, बे साननैनि हाबाफारि लानानै बेयाव 28थि बोसोरसालिया ब्रह्म धर्म अधिवेशनखौ जोङो बेयाव गाजा गोमजायै खुंदोङो। आरो बे साननैनि हाबाफारि खुंनायाव जोंनि आन्चलिकनि गासैबो आइ बाबामोना बेहाय लैहोर फैनानै जोंखौ गोबां मदद होफैनायजों लोगोसे हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बाबा आइमोना दिनै जोंनि नैबे साननैनि हाबाफारिनि जिथुनाखि खुंनो लानाय अधिवेशन, बे अधिवेशनाव जोंखौ मोजाङै मदद आरो जोंनि हाबाफारिखौ जाफुंनायाव हेफाजाब होफैदों। बेनि थाखाय गासैबो आइ बाबामोननिसिम जोंनि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै साननैनि हाबाफारिनि जोबथा सान, बे जोबथा सानाव जोङो फुंनि 5 रिंगायाव जोङो अखण्ड जयग'खौ फोजोंदों। अखण्ड जयग'खौ फोजोंखांनायनि उनाव हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोदों। फिरफिला बिरहोखांनायनि इयुनाव जोंनि गुरु आफा कालिचरण ब्रह्मखौ जों मान होनानै बे आफानि मुसुखायाव जोङो बिबार बावदोङो। आरो बेफोरबायदि हाबाफारिखौ लाखांनायनि उनाव जोङो जानाय लोंनायनि हाबाफारिनि इयुनाव जोङो सिगाङावनो जोङो धोरोम सानथौ बिजिरदों आफामोनखौ हांख्रायना लाबोनायनि गेजेरजों। आरो दा जोङो गेवलां मेलखौबो जोङो थिग 1 रिंगानिफ्राय जों जागायदों। 1 रिंगानिफ्राय जागायनानै जोङो धोरोम सानथौनि अनगायैबो जायफोर आलासिफोरखौ जोङो बेयावहाय हांख्रायनानै लाना फैदों, बे बाबामोना आरो बे आइमोना गावनि मेहेरगोनां बिबुंथिजों जोंनि बे साननैनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां आबुं महरै जाफुंसार होनो हादों। आरो लाइसि बेखेवनाय नुदों। लाइसि बेखेवनायनि गेजेरजों लाइसिनि सोमोन्दै बे खुगा लाइसि बेखेवनायनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन। खुगा लाइसि बेखेवनाया जोंहा एबार नैथि खेब। एबार जों नैथि खेब जादों। बे नैथि खेबाव जोङो ब्रह्मान्तर मुंनि बे खुगा लाइसिखौ बेखेवनो हादों। गोबां नाजानायनि गेजेरजों खम समनि गेजेरजों बे खुगा लाइसिखौ जोङो बेखेवनो हानायाव जों गावखौनो गोग्गानाय मोन्दों। बे खुगा लाइसिनि बेखेवनायनि थांखियानो बेनो, बा बे खुगा लाइसिखौ जोङो बिहोनायनि थांखियानो बेनो, जोंहा बे ओनसोलनि जारिमिन जाहाथे बेयाव खुगा लाइसियाव बेरखांनानै थायो। आरो बे जोंनि मावलांनाय हाबाफारिया आरो जोंनि बे ओनसोलनि गासैबो उनथिबोनाय फिसा फिसौफोरा जाहाथे जोंनि जारिमिनखौ फरायनानै मोनथिनानै मोनो, बे थांखिखौ लानानैनो बे खुगा लाइसिखौ बेखेवदों जोङो। आरो जोङो बे खुगा लाइसिखौ दिहुननो लानाय जादों। जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि फैगौ जानो गोनां 47थि जिथुनाखि अधिवेशन, बे अधिवेशना
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिके आन्सलिकनि सिमला हुजुवायाव फैगौ 29, 30 आरो 31 जानुवारि 2022 मायथाइयाव खुंनो लानाय जादों आरो बे खुंनो लानायाव थांनाय 14 अक्ट'आव डिसेम्बर खालि जोंनिनो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर'नि आखाइजों गाहाय खुन्था एबा लाइ खुन्थाखौ जोङो फुंनि 8:30 रिंगायाव जोङो मोजाङैनो मोजां गायसननो हादों आरो बे लाइ खुन्थाखौ गायसनखांनायनि उनाव बेवहाय बायदि बिबानाव थानाय आफादफोरा बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंनायाव गोख्रों दावबायगासिनो दङ आरो बे दिनैनि बे नोंथांमोननि बे मेसेजनि गेजेरजोंनो बा प्राइम 24 निउसनि गेजेरजोंनो गासै दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ आङो फोरमायनो सानदों बा फोसावनो सानदों आइ बाबामोननिसिम फैगौ खुंनो लाहांनाय गा 47थि दुलाराय ब्रह्म धर्म जिथु अधिवेशन बे अधिवेशनाव लाइमोननि गा 21थि बोसोरसालियाव अधिवेशन आइजोनि 20थि बोसोरसालियाव अधिवेशन बे मोननै आफादा सरजाबफानानै गागि आफादजों खौसेयैनो अधिवेशनखौ खुंखानायनि लाहार फाहार खालामदों आरो बे लाहार फाहार खालामनायाव जोङो नांगौ बायदियै प्रग्राम बानायनायाव जोङो दावबायगासिनो दङ नांगौ बायदियै प्रग्राम बानायनायाव जोङो गाहाय आलासि महरै मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो मोननो थाखाय नाजागासिनो दङ अलरेडि जोंनि आलासि महरै जोंनि उरखाव गोरा ब्रह्म बे बाबाखौ जों मोननो हाबाय प्रमद सारखौ जों मोननो हाबाय आरो गिबि गाहाय आलासि महरै जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो मोननो थाखाय नाजागासिनो दङ आफादनि सिङाव थानाय रायजोफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय खावलायगोन बे समाव जों फैगौ जानो गोनां जिथुनिखि सानथामनि हाबाफारि अधिवेशन हाबाफारिनि अधिवेशन बे अधिवेशनाव मोनफ्रोमबो जिल्ला मोनफ्रोमबो आन्सलिक आरो मोनफ्रोमबो प्राइमारियाव थानाय आइ बाबामोनखौ माने लैहोर लैहोर बेयाव थांनानै गाजा गोमजा खालामहैनानै जोंनि जिथुनिखि खुंनो लानाय कालारफुल माने प्रग्राम बे कालारफुल प्रग्रामाव जाहाथे मेहेर गोनां खालामहैयो बेखौनो आङो मिरुनि नेहाथारि जानानै आङो नोंथांमोननि नैबे निउस 24नि गेजेरजों आङो गुरैयै खावलायनाय थाबाय गोजोननाय थाबाय बे समाव बिथांमोना फैबाय थानाय सम जिहेतु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानो गोनां बिनि सायावबो फोरमायबाय आरो लोगोसे बरपेटा रड ब्रह्म धोरोम आफादनि जिहेतु जानाय बोसोरारि जथुमा बिनि सायावबो बिथांमोना गुवारै फोरमायबाय बेनोमोन दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो साननाया गोजोन्थों।